ฮัลโหลSedang Mana bodoh. Selfie ke bahasa Asia. Komen hondo deh. Komen kelas deh. Mana film no? Mencari dia angan itu. Anglai pun aku mencari be. Sana gaya macam. Satam sih be. Wah, komen kalau deh. Sesudah. Komen karo कौन है मेरे लाइफ में हेलो Selfie kemana dong bra kenda orang yang solo tes ke rumah dah komen bahora komen tuh gede jadi fैनाय नायदोंलां र' जात्राबा दा गेमखौनो होनांगोन लाइभआव मा ओंख्रि जांखो सोलाबा राव गैयालै एसे रायना होलाय रायना होआ माथो कमेन्ट हरा सिरि सिरि नायखोमा टाइमानो नायखोमाना थाना ब्रा दे कमेन्ट खालाय अरे कमेंट कीजिए ना अच्छा मतलब भेजवा लाइक ले लाइक मुश्किल है ना ऐसे बंग से नहीं करना करना गैला ना अच्छा iya माथो दा कमेन्ट हराखै नोंमादै गैयालै कमेन्ट हराखैना
औ आंसो नायनाय जाखादोंना आंसो नायनाय जाखादोंना सासेया सासेया आंब्रा सासेयानो मानो जादों नटिफिकेसनानो थाङाखैना रावनावबो मारैथो जाखोरा मारैथो जाखो फालाय होननायसो जाबाय दङलै सोलाबाना फुङाव थाब सिखारनो रोङालै हराव गोबाव गोबाव थानाय जायोना बिराद उन्दुदों जा उन्दुदों नयथासिम र' दसे थाबावनि ओइ जाबाथाय गैला 7 मिनिट 10 मिनिट थाबावनि लाइभआव गेम गेलेनोसै ओमफ्राय एबारो 10 गाहामसिम होजायो फुङावहाय गैयाना सिखारनो रोङा थाब खोनादोंलै ना आं रायलायनायखौ लागाव इन्डियाबो माथो नोगोद थांखायो बेथ' थाब दुगैयो 4:30 आव दुगैब्रा 4:30 आव दुगै न'आव गेलेजाया होमबा गेमा जाबाय दासो जाखांदों सल'सो थांमाराखै नामा आरो रावनावबो नटिफिकेसनानो गेम अन खालायदो खोनाबाय गेम अन खालायलाय गेम ओहो थाङालै आं भिडिअखौनो बेखौनो माबायावसो दानखागोनसो आं भिडिअखौ भिउस गैयि भिडिअखौ मानो नाहरा औ गेलेनोसै हाबलाय ओंखारलाय खेबथामसो जालायदो हाबलाय ओंखारलाय खेबथामसो जालायदो भिउसआ प्लास जायो ना मायो नायनि हाबलाय ओंखारलाय खेबथामसो जालाय दे हाबलाय ओंखारलाय खेबथाम जालाय भिउसखौ नायनो हाबलाय ओंखारलाय जानायाबो प्लास जाबाय थायो नामा डाबल औ
जायोथ' जायोब्रा हनै फैयो थाङो कमेन्टबो हरा मानो गेम खुलिदो गेम खुलिदो जायालै बिदिजों साला एमबियाबो आयौ फाग्ला बायदि एमबि थाङोलै मा एसे एमबि थाङो जाखो माथो कमेन्टबो होआरा सासेयालाय सोर जाखो नायनानै थांफाखो माने सोर जाखो बेलाय सासेयालाय गाबोन बेलासियावसोलै गाबोन बेलासियावसो हत गेम खुलिदो हत दे जायालै बेल' दा गेम खुलि आखाइ कम्पिउटार फैदोंमोन माथो लाइक होदोंलै आगोल होदों माथो रावबो फैया ओंखाम जाखांबाय नामा आगै कबिथा ओमफ्राय गौतम बसुमतारी जिके माने मा आं दोननोसो नागिरदोंमोनलै रावबो फैयैनि रावबो फैयैनि दोननोसो नागिरदोंमोन आं रावबो फैयिखाय गेमसो गेलेनो नागिरदोंमोनलां गौतम टेंकिउ लाइक होनायनि थाखाय कबिथा रावबो फैया ओंखायनो गेमसो गेलेनो नागिरदोंमोन आं गेमनि लाइफसो होननो नागिरदोंमोन आं औ जाखांबाय दासो सना होनदों जाखांबायना आंबो जाखांबाय मा ओंख्रि जाखो कबिथा गेम डायमन्ड दंबा हरलाय गैयालै गेम डायमन्ड सोआना आं मबाइल लेजेन्डआ बोरै सोयोथाय मिथिया आङो मबाइल लेजेन्डनिखौ आं मबाइल लेजेन्डसो गेलेयो मबाइल लेजेन्ड अ जोंहा दाउ बेदर आरो अनला औ बरियालै मालाय गोथाव जाबाय थायोलै नोंस्रासो मैयाबो अमा एवनाय मा होनामोनथाय बिराद गोथाव जायोलै नोंस्रा खबर सबर मोजां ना आगै कबिथा 300 दं मा डायमन्डआ मोखां नुनांगौ आरोना बिदि फैनो नायदा मानसियानो जाया होननानै ओंखायनो मोखां देखायाखै आं मायाव फ्रि फायाराव ना मायाव दङ 300 डायमन्डआ ना मबाइल लेजेन्डआव गौतम
अके बिभीषण अके मोखां नायना खालायसैना गाबोन कबिथा आगैया मा होनदों मोजां दंथ'यो खबरा समाय मोजां ना मोजाङै थानांगौ मबाइल आर्जेनाव मबाइल लेजेन्डआव ना मबाइल लेजेन्डआव 300 डायमन्ड दङ बोरै सोयोरा मबाइल लेजेन्डनि डायमन्ड सोनायखौ रोंबावा आं दाबो मोथो उन्दुनोसो ओंखारबाय माथो सिखारनो नंला मानसिफ्रा गुमैया जा उन्दुनो ओंखारदों उन्दुदो आगै कबिथा उन्दुदो आंबो दोननानै गेमसो गेलेफिनसै बे फैसा सोनायखौनो रोङा मारै बायोथाय बानायफेराखै उन्दुदो दे आगै कबिथा आदा आंनो आलु खारनै इपिक स्किनखौ बायना हर दे दिनैहाय ना मा होनो देनांहाय ना मा होनखो देनांहाय बायगोन ए बायाबा माथो बायनांगौ र' फेभरेट स्किनखौ बायनांगौ जोंहा दे गुमै औ दे उन्दुदो आंबो दोनसैलै मा नोंना मा गेम आइदिया हरलाय दे गौतम दानो गेलेगोन लाइभआव दे हरलाय आइदिखौ हर दानो गेलेगोन बाय दे गुमै बाय कबिथा उन्दुदो आंबो जा उन्दुनो ओंखारदोंमोन थोस मिसन गेम गेलेबाय रायो नामा हाग्रा सिङाव थानानै गेलेगोन बोरो हरनांगौ आइदिखौ हरजायोब्रा गेमखौ खुलिनानै आइदिखौ गोसोआव लानानै हरजायो मा नाम नोंनालाय माबाना गेमनि नामा हैद दोनसैलै बिभीषण बेनो नामा बेनो दे नुबा फ्रेन्ड रिकुइस्ट हरगोन आं ओमफ्राय गेलेगोन ज'नो ए नोंजों दं आरो फ्रेन्डआ बिभीषण साबा दंलै मानो कमेन्ट होआ साब्रै गाहाम दङ कौन आया कमेन्ट करो कमेन्टआव हरदो दे लोगोफोर बिदिजों बोरै जानांगौ अनलाइन जा गेमाव होनदों गौतमा बिभीषण ओंखाम जाखांबाय गौतम ओंखाम जाखांबाय दालि जहल ओमफ्राय जोगोनार बिजौ एवनायसो नोंसिनालाय मा ओंख्रि गौतम
आसलथे बै नायखोमानाय सासेया सोर जाथावथाव जेनेबा आइ रायदों आंखौ जि गियो आं बुजानो दा थोदस रायबायबाय नामा बोरायलायनानै रायजायो नामा न'आव थांथाराखै नामा होनदों थाङाखैलै सै नाय पसिस साब्बिसफ्राव मा जायो थांनो मोनो ना मोना आइयै जतिस फैदों जोंहा जतिस फंबाय फैदों जतिस बिभीषन जतिस फंबाय फैदों मा ओंख्रि जाखो आदा होनहरदों ओंख्रिया माबासोलै दालि जहल ओमफाय जोगोनार बिजौ एवनायसो फंबाय फंबाय सनालाय थोदस आंनावसो थांफ्लाङो नोंसिनालाय मा ओंख्रि जतिस कट बजरा ब्लक गेमसो डायमन्ड फ्रि मोनदों गेमावसो डायमन्ड फ्रि मोनदों आं गेमाव डायमन्ड फ्रि मोनदों मोनदों मोनगोन आंना नै गेमावसो मोनदों ओरैनो मोनदों नामा अनला जोंना अनला आलुसोमोन आदा बरिया अनला आलुबो ओइ बाबु थेख्ला मा खबर होनहरदों बिभीसना कट बाजाराव ब्लक रायज्लायहरदों हनै बिभीसना नोंजों सापर्ट खालायाखै नामा बिभीसन सापर्ट खालायाखै नामा सापर्ट खालायना हरलाय माबाखौ माबाखौ फट बजरा ब्लक्स फंबायखौ सापर्ट खालायना हर दिपक बसुमतारी हेल' ब्र' निउ साबसक्राइबार होनदों थेंकिउ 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 गोजोननाय थाबाय आंबो नोंनो बेक हरफिनगोन आरोखि ओमफ्राय नै जोंहा आंखौ जाय जाय खालायो बेथ' मोनखायो साबसक्राइबारखौ जाहैबाय नै बिभीसनाबो खालायना हरगोन ओमफ्राय नैबे गुथुम बसुमतारिजोंबो लोगो जादो गौथुम बसुमतारिजोंबो लोगो जादो दे आया इरर इन ट्राइगान मा देखायबाय थाखोरा आं खालायदोंमोन बोरै जाखो आं खालायनाया जायासै नामा ए ए माथो मनिटरफ्रानो जाया नामा मनिटर खालाय जाया नामा बोरै जाखो होदस खालायदोंमोनलै माथो जायाखिसै नै जिखुनु जाया मोनसे माने इरर ट्राइ एगेनसो देखायो माथो व्हाट हेपेन आंनिखौबो खालामना होदो प्लिज होनो दिपक बसुमतारिया बोरैबा जाबायलै घन्टासो मारै जाखो मनिटर मानायजों मनिटर जानांगौमोनथ' जायाखिसै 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 मारै जाखो सेरबाबो जायासै माथो आइ
मा राव जाखो बेलाय? गोदान फै होफिन जायाबा जों हाबफिनगोन साफर होगोन। औ गोदानखौनो होफिननांसिगोन नामारा मानो इदि जाखो? नैलै मारै ओंखारदों नाय होबाय नै जेरावबो जाया ओमफ्राय एर'रसो देखायो एर'र। र' गोदान होफिननायनि जायोना जाया। गोदान होफिननि दे फैफिन दे। मा मा ओंख्रि जाखो आदामोन होनहरदों नै। ए साला बोरैबा जाबाय। अइट र' र'।